Boro boro ro yesir lah. Yesir. नुगासिनो दंना आं खोनानानै जिबायदि भिडिअ भाइराल खालामगासिनो आं दिनै बुधबारमोन ना बाजार दिन पार्लाराव एसे खामानि दंमोन नालाय बारा माथा मारियाखैमोन सोलाबाखैमोन दा मोनानायखाय एसे टाइम मोननायखाय आङो नायबाय जिबायदि शेयार खालामगासिनो पुराना भिडिअसोमोन बियो 10 मान्थसो सिगाङावनो माने मिसआन्डारस्टेन्डिं जानानै भिडिअ खालामदोंमोन माने आं एसे बाथौ फुजायाव लोगोजों लोंदोंमोन आरोना लोंनायाव फेबाय फेफ्लांनानै बिदिनो दोनहैनोसै ना आंनि सिनायखानाय लोगो हिसाबै जोंनो लोगोफोराबो दे दोनना फैथां होननानै दोननो हरबाय ओमफ्राय बेयावनो आं पार्सखौ बावबोदों आरोना लोगोनि माबायाव दोनदोंमोन मनायाव बेगाव ओमफ्राय बेखौ आं लायफिननो होनना थांनायाव ओरै स्कुटिखौ फिदिंनायावनो बै आंबो गिलिरना मानसिया अजनद्राय बेयाव बोरै फिदिंनायाव साफ्लांजानानै बोरैबा स्पिडआव थांहांनाय रखम जानायाव आं फोद्दा खांग्रांलांदो आरोना ओमफ्राय बेयाव खांग्रांनायाव आं गोलैनानै एसे हाखरा गोथौ बायदिमोन ना बेयाव उथिखांनो हायाखै आरोना ओमफ्राय बिदियावनो बियो बोखांनो जुजिबाय थानायाव मानसिफोरा माने फुजानि दिन ना लामाया मेन लामा मुरुपुइ सालबारि थांनाय बे लामायाव माने थांलाय फैलाय फांसन नायै थांलाय फैलायानो जोबखायाखै बेयाव बिसोरो नुनानै लाखिबाय आरोना रुपुइनिनो सिनायनाय आंनिनो लोगो इयो मा जादों मादों होनना सोंबाय आंबो खिथाबाय माबाय बिदिनो मा खालामदों मादों फेनाय नालाय आंनाबो बुंनाया एसे थब्र' जब्र जादों ओमफ्राय सोंबाय माबाय मोजां सल्भ जाबायमोन बेबायदिनो ओमफ्राय फुजानि दिन नालाय बाइकजों थांनाय मानाय फेनाय नालाय आंनाबो बुंनाया एसे थब्र' जब्र जादों ओमफ्राय सोंबाय माबाय मोजां सल्भ जाबायमोन बेबायदिनो ओमफ्राय फुजानि दिन नालाय बाइकजों थांनाय मानाय सोरबा उन्दै उन्दै गथ'फोरा लाखिनानै बिदिनो हाल्ला खालामबाय भिडिअ खालामबाय बुबाय आंखौ सोबाबाय बिदिनो ओमफ्राय खिन्थु भिडिअखौ बिदि भाइराल खालामगोन होनना सानाखैमोन आरोना आङो इयावनो सल्भ जाखाबायमोन जेनेबा जेबो जायाखै गोलैनायखौ बोखांनायखौमोन बिसोरबो गावसोरबो जाय खाथियाव दंमोन बिसोर मिन्थिखाजोबदो ओमफ्राय बिदि लासै बिदिनो उनाव दे बिसोरो भिडिअखौ लानानै भाइराल खालामगोन होननानै आंबो सानाखैमोन बै समावनो एसे जादोंमोन वाट्सएपआव खिन्थु आङो बेफोरखौ रायलायनायनि गेजेरजों मानानै सल्भ खालामना दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय दा बेखौनो सोरबा माने फेसबुकआव भिउसनि थाखाय आपलड होगासिनो मोननाय लोगो लोगोनो जि शेयार खालामगासिनो मानसिफोराबो जेबो मिथिया माया जेनेबा बेयाव मस्त' मेन लामा थांलाय फैलाय गारि गुरियानो जोबा मस्त' खाथि पाक्का लामा आरो फांसनानो खाथिथार फुजा बेयाव सोर गाज्रि माबा मोनसे खालामनो हागोन दे जेनेबा नोंसोरनो साननानै नाय आंखौ हेल्पसो खालामदो बियो गोलैनो नागिरनायखाय माने गोलैनायखाय बोखांबाय दोनहैनोसै होनना लोगोफोराबो थिनहरखाबाय नालाय थांदो दोनहैदो होननानै ओमफ्राय पार्सआ थाबोफिननायखायसो लायफिनो होननानै थांनो गिदिंफिनदोंमोन आरोना बेयावनो बिदि खालामबाय आं इयावथ' आइजोफोरनि थाखाय मोनसे मोजां मुलि दं आरोना जायफोरना गुसेब जानायनि मुलि आरोना हिनजावफोरनि थाखायनि दाब्लिउ होनबानो मोनसिगोन आरोना जेब्ला हमजायो अब्ला माने बेलेग बाहाना बानायनायाहाय जोंनि बर'फोरावहाय जागाबाय राइट माने जेब्ला माने मावलायनानै हमजायो जेब्ला फानथिंला बायनानै जेब्ला हमजागोन जेब्ला सोलेरखौहाय माने फानथिंला बायनानै हमजागोन अब्ला मा AI जोंसो बानायनाय इडिटसो खालामनाय आल बाल माबा माबि खालामला बायनाय ओइफोरबायदि मा बाहाना बानायनो थाखाय जोंनि बर'आवहाय गोबां मोजां जाबाय जेब्लानिफ्राय AI फैदों आरो बांसिनसो मोजां जाबावबाय सिगांबो माने रियेलफ्रानो गावसोरनो भाइराल जायो गावसोरनो गाज्रि बदनाम जायो गावसोरनो मावलायनानै जेब्ला भाइराल जायो मा उनावहाय जेब्ला बे भिडिअआहाय माने गोसारो फेसबुक वाट्सएप इउटुब गासैयावबो मा गोसारजोबो अब्ला मा बुंनो फैयो बे भिडिअआहाय इडिटसोमोन बे भिडिअआहाय इडिटसो आंखौ भाइराल खालामदों इडिट खालामदों आंनि चेहराखौ लगायदों राइट खिन्थु आसलिया दा मा साला गावसोरनो मावलायनानै गावसोरनो सोलेर फाननानै भाइराल जानाय उनावहाय जिथिया हमजागोन होनबासो मा इडिट बुहुमानो इडिट जाबाय बुहुमानो मा इडिट जाबाय जेब्लानिफ्राय एलन मास्कआ AI हरबाय इन्डियाआवहाय बे समनिफ्राय आरो फानग्राफ्राहाय आरो बांसिन मोजां जाबाय जे गावखौ मा इडिट खालामदों होननानै मा बे भिडिअआहाय आं नङा बे रियेल नङा बे माबा जेबो माने ओरैनो रियेलिटि नङा बे मोनसे इडिटसो होननानै राइट स' ओरैबायदि माने दा लाजिथाव
खोथा ओमफ्राय दा ओमफ्राय बे जायबा भाइराल जादों जायबा बे हिन्जावखौहाय हमदों माने मा बर' सेंग्राफोराहाय ओमफ्राय जायबा माने जायबा बे हिन्जावनि जायबा गोसथोनाय जायबा बयफ्रेन्ड बे जाबाय माने गुबुन हारिनि माने गुबुन सेंग्रा राइट दा ओमफ्राय बिथांनि खोथाया जोंथ' मेगनजोंहाय नुवाखै बे नंगौना नङा बे खोथाखौहाय जोंबो बुंनो हाया राइट बे खोथाखौहाय जोंबो क्लियारै बुंनो हाया स' आं बे खोथाखौ आङो दोनथ'नानै आङो मोनसे टपिकआव आं रायलायनो गोबां सिरियास टपिक नोंथांमोनाहाय बे भिडिअखौहाय नायनो गोबां दरकार ओमफ्राय मा नोंथांमोनाहाय आन्डार 18नि गाहायनि मानसिया एबा आन्डार 18नि माने गथ'फ्राहाय बे भिडिअखौहाय दानिफ्रायनो स्किप खालामनानै थांनो हागोन नङाबा बेयावहाय आंनि दाय गैया आरो बेयावहाय मा दायनि जेबो खोथाबो नङा जुदि नायनो गोसोबा नोंथाङा नायनो हागोन स' जायबा दाबा मुलि फानबाय थानाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय एक्चुअलि बेफोरखौहाय जोङो माने जों ओमफ्राय खायसे गोबां मानसिफ्रानो खायसेफ्राहाय जायबा ग्रेजुवेट जायबा माने फरायनाय जायबा माने साइन्स फरायनाय बिथांमोनाथ' मिथिखागोन बेफोरनि सोमोन्दै आरो बे बेफोर मुलि फाननायाहाय जेबो गाज्रि बेसाद नङा जायबा आम्पार गावार जायबा फरायाखै जायबा एसे एनै फरायदों जायबा माने ओरैनो माने क्लास 5 3 6 फरायनानै माने गारनानै अबेबा दाव हारनो थांनायावहाय अबेबा खालामनानै लेखाखौहाय गारनानै दा बिथांमोनाहाय ओइफोरबायदि आम्पार गावार मानसिफ्राहाय दिनै बेफोरबायदि मुलि फाननायखौहाय बायदिसिना खोथा बुंफैयो राइट स' एसेबां जुदि लाजिनो ओंखारदोंबा खायसे मानसिफ्राहाय ओमफ्राय बेफोर मुलिखौहाय जोङो माने बिथांमोनाहाय मिन्थियो बेफोर मुलिफोरखौहाय गोबां बिहरनाय जायो लाख हाजार मानसियानो बिहरनाय जायो बेफोर मुलिफोरखौ अब्ला नोंथांमोनाहाय साननानै नाय गोबां माने बेसेबां मानसियाहाय माने जेंनायावहाय गोलैनानै दङ माने फन नाम्बार होनायावहाय फन खालामै गोबां मुलि बिहरो सोरबा पाइल्सनि सोरबा गावनि प्राइभेटनि बुस्थु माबा मोनसे गाज्रि जानाय सोरबा माने पाइल्स जानाया हामनायनि थाखाय मुलि बिहरो सोरबा ब्लेक कब्रा मुलि बिहरो सोरबा आरो हिन्जावफ्राहाय प्राइभेट बुस्थुआवहाय गोजौ गाहाय लागायनो थाखाय सिङाव गोजौआव लागायनो थाखाय बेफोरबायदि मुलिफोरखौहाय गोबां बिहरो आरो बिथांमोनाहाय रिजाल्टबो मोनो बेफोर मुलिफोरखौहाय फुननानै जानानै आरो गावसोरबो रिजाल्टखौहाय मोजां मोनो एबा सान्ति मोनो अब्ला साननानै नाय खायसे ओरैनो जानला मानला जेबो लेखा फरा गैयै आनग्रेजुवेट थार्ड क्लास पार्सनफ्रासो गियान होनो फैयो एक्चुअलि बेफोर साइन्सनि मोनसे बुस्थु जायबा नोङो एग्जाम्पलाव नों हमना ला जुदि नोंनि बुस्थुआ जायबा नोंनि प्राइभेट बुस्थुआनो फिसा आं हौवाफोरखौ आङो एग्जाम्पलाव बुङो जायबा बिराद गियान होफैयो आं बिथांमोनखौ बुङो जायबा नोंनि प्राइभेट जायबा बुस्थुआहाय फिसा अब्ला नोङो जेब्ला नोङो हिन्जावजोंहाय नोङो आथोन गेलेगोन अब्ला बे समावहाय जुदि नोंनि प्राइभेट बुस्थुआहाय जुदि फिसा जायो होमबा बे हिन्जावा जुदि नोंखौहाय गारनानै खारोबा आरो बेफोर गोबां जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जादोंबो आथोन फिसानि थाखाय गोबां हिन्जावफ्राबो गारनानै थानो एक्चुअलि 100आवहाय 30% बेफोरबायदि आरो नोंथांमोनाबो नुबाय थाखायो आजिखालि माने हौवा हिन्जाव गारनाय सोरखौबा हिन्जावा गारदों सोरखौबा हौवाया गारदों बेफोरबायदि गोबां माने जों निउस लाइभ आरो फेसबुकनि थ्रुयैहाय इउटुबनि थ्रुयैहाय जों नुबायानो थाखायो निउस लाइभफ्रावबो जों नुबायानो थाखायो गाबोन बैनि हिन्जावा गारलायबाय समफोर बैनि हौवाया गारलायबाय समफोर बैखौ बिबाजैखौ लानानै खारबाय समफोर बैसो जानाय मादै जानायफोरखौनो लानानै खारबाय बेफोरबायदिखौ जोङो नुबाय थाखायो एक्चुअलि ओमफ्राय दा बिनिखायनो बेफोर बुस्थुफोरखौहाय लाजिनानै जेबो दरकार गैया जुदि नोंथाङा जुदि बे प्रब्लेमनिफ्रायहाय बासिनो लुगैदोंबा जुदि नोंथाङा बेफोर सल्युसन जानायफोरावहाय नोंथांनि जेंना नुजाथिदोंबा बेफोर मुलिफोरखौहाय अर्डार खालामनानै बिहरनानै नोङो फुननानै ला आरो बेयाव नोंबो गोजोननाय मोनगोन नोंनि जायबा वाइफ जायबा नोंनि बिसि बेबो गोजोननाय मोनगोन बेयाव जेबो लाजिनायनि खोथा गैया ओमफ्राय आङो नोंनि बिसि जायबा मादैमोनखौ जायबा सिख्लाफोरखौबो आं बुङो खायसे मानसिफोराहाय एबा खायसे सिख्लाफोरनाहाय जायबा गोजौनि आहार बासा बेफोर फिसा जायो ओमफ्राय बिसोरनि बयफ्रेन्ड एबा हौवाफ्राहाय मोजां मोना राइट मोजां मोना बे हिन्जावजोंहाय सुखु गोजोन बिथाङाहाय मोना सम्भब खालामलायनायावहाय बिथांमोना हौवाफ्राहाय गोजोननायखौ मोना ओमफ्राय गोजोननाय मोनैनि बे हिन्जावखौ गारां एबा बेजों आथोन बेजोंहाय सोलेरजोंहाय गेलेखांनानै बिखौ गारां
गारां मानोना बिनि बुस्थुखौहाय एबा बिनि प्राइभेट बुस्थुखौहाय बिथाङाहाय फसायाखै बिनिखायनो मा गारहां थिग बेफोरनि थाखायनो बेफोर मुलिफोरखौहाय लाबोनाय जायो बिथांमोनाहाय आरो बेफोर मुलिफ्राहाय खामानिबो होआ नङा जेरै फैसा होगोन बेफोरबायदिनो बे मुलियाबो भेलु होगोन नोङो जेसेबां फैसा होगोन एसेबांनो बे मुलियाबो भेलु होगोन आरो बियो 100% ट्रास्टेड माने बे मुलियाहाय माने बिसास खालामथाव जाना आरो बियो 100% खामानिबो होयो बिनिखायनो मा बेफोर मुलिफोरखौ दिहुननाय जादों एक्चुअली मा खायसे मानसिफ्राहाय बुजिया ओरैनो लांफां बुखिलाबायो आरे बुजि दिनैहाय मा जायबा फेसबुकआवहाय मादै सम्पा जायबा सम्पा सरगियारि ना बसुमतारी बिथाङाबो ओमफ्राय आलफ्रेड बसुमतारी जायबा सम्पानि दखानावहाय थांनानै जायबा आलफ्रेड बसुमतारीखौथ' नोंथांमोनहा सिनायखायो बर'नि आलफ्रेड बर'खौथ' बिथाङा मा बर'नि बयनिसिमबो माने गिदिर इउटुबार बिथांखौथ' सिनायखायो बिथाङाहाय थांनानै मुलिखौहाय प्रमोसन खालामहैदों जायबा ब्लेक कब्रा अब्ला साननानै नाय बिथाङानो एसेबां ग्रेजुवेट मानसियानो बेफोरनि मुलिफोरखौहाय माने प्रमोसन खालामनानै होदों प्रमोसन माने मा बिथांमोनाहाय भिडिअ बानायनानै होबाथाय नोंथांमोनाहाय माने बे मुलिखौहाय बायगोन माने बे जायबा आलफ्रेड बिथाङा जुदि गावनि भिडिअनि थ्रुयैहाय एबा गाव थांनानै जुदि गावनि भिडिअजों गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय जुदि खिन्था होयोबा गोबां मानसिफोरानो बायगोन आरो बेखौनो बुङो मा प्रमोसन अब्ला नों आलफ्रेडनिफ्राय नों गिदिरसिन नामा आलफ्रेडनिफ्राय नोङो मा बुजिनायसिन नामा नोङो मा आलफ्रेडनि नोङो एसेबो नोङो गियान गैया अब्ला मा बिथांमोन बायदि गिदिर मानसिफ्रानो बेफोर प्रब्लेमखौ सल्युसन खालामनो थाखाय मुलिखौहाय प्रमोसन खालामनानै होदों मानोना बिथांमोनाबो मिथिखायो बेफोर जेबो गाज्रि बुस्थु नङा बेफोर मोनसे मोजां बुस्थुसो माने जायनि न'खरावहाय जायो जायनि बिसि फिसायनि गेजेरावहाय जायो बेफोरखौहाय सल्युसन खालामनायनि थाखायसो मा बेफोरखौहाय थिग खालामनायनि थाखायसो बेफोर मुलिफोरखौहाय दिहुननाय जादों खायसे माने मूर्ख टाइपनि मानसिफ्राहाय बेफोर खोथाफोरखौहाय बुजिना मोनाखै स' आदै आरो मादैमोन नोंथांमोननोबो जुदि बेफोरबायदिनो मुलिफोरखौहाय नांगौबा आङो मा कन्टेक्ट नाम्बारखौ आं डिसक्रिपसनाव होना होगोन जायबा भिडिअनि जायबा डिसक्रिपसनावहाय नङाबा आं कमेन्ट सेक्सनावहाय आं पिन खालामनानै होगोन फन नाम्बारखौहाय नोंथांमोना बे नाम्बारावहाय फन खालामनानै बेफोरबायदि मुलिफोरखौहाय बिहरबानो जाबाय मा मुलि नांगौ नोंथांमोना फन खालामनानै गावनि जायबा प्रब्लेम जानायफोरखौहाय बिथांमोननो खिन्थाहर बिथांमोना नोंनो मा सल्युसनखौहाय खिन्था हरगोन बेखौहाय माबायदि एप्लाइ खालामनांगौ माबायदि जानांगौ माबायदि फुननांगौ मा बिथांमोनाहाय खिन्था हरगोन नोंनो पुरा ए टु जेड स' नोंथांमोना जाय माबा माबि जानानै दं नोंथांमोननि प्राइभेट बुस्थुहाय नोंथांमोना लाजिनांगौ गोनांथि गैया जुदि लाजिनानै एफोरबायदिनो जुदि थाबाय थायोबा नोंथाङा मा जागोन सानसे बिराद गिदिर खैफोदावहाय गोलैनो हागौ बिनिखायनो मा दानो अर्डार खालाम दानो एप्लाइ खालाम आरो दानो बे बुस्थुफोरखौहाय जायबा नोंनाव प्रब्लेम जादों बे बुस्थुफोरखौहाय थिग खालामनानै ला सिरिनो जुदि नोंथाङाहाय लाजियोबा सिरिनो फन खालाम माने मा नोंनि फन खालामबाथाय मा बिथांमोनाहाय नोंखौहाय भिडिअ खालामनानै होआ बिथांमोननि मोनसे बिजनेससो बियो मा बिथांमोनाहाय मुलि फानो थिग बिनिखायनो मा ओमफ्राय गोजानावबो बिथांमोनाहाय हरो दिल्ली मुम्बाइ कलकाता माने अल इन्डियायावनो बिथांमोनाहाय बे मुलिखौहाय साप्लाइ खालामो आरो माने मा माने अनलाइनावहाय बिथांमोनाहाय हरो नोङो मा बिथांमोननो फन खालामनानै बे मुलिखौहाय अर्डार खालामबानो जाबाय आरो स' बिथांमोना मा बे मुलिखौहाय माने अनलाइननि थ्रुयैहाय दैथायहरो जेसेबांबो माने अल इन्डिया नोंथाङा जेरावबो जा बिथांमोनाहाय अनलाइनजों हरो जायबा गुवाहाटि शिलं बेयावहाय बिथांमोनाहाय माने आखाइजोंनो गावनो थांनानै होयो आरो गुवाहाटि शिलंफ्रावहाय स' माने गोजाननिखौथ' माने थांबाथाय बिथांमोनाथ' गारि भाराया बारा थांगोन नालाय बिनिखायनो अनलाइन हरनाय जायो आरो स' आङो नैबे भिडिअखौ आं बारा गोलाव खालामथ'ला नोंथांमोनाहाय अननानै नैबे भिडिअखौहाय माने शेयार खालामनानै हो ओमफ्राय नोंथांमोना शेयार खालामा लाइक खालामा आं बेखौ आं बुंथ'ला नोंथांमोना खिन्थु मोनसे खामानि मावथार नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो प्लिज नोंथांमोनाहाय अननानै नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै मानोना आं नोंथांमोननि थाखायनो आं बेफोरबायदि आं मोजां भिडिअ आङो लाबोबाय थायो बिनिखायनो मा नोंथांमोनाहाय अननानै नैबे चेनेलखौहाय अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो आंबो सासे बर'निनो फिसा होननानै नोंथांमोनाहाय साबस्क्राइब खालामनानै हो मानोना आं नोंथांमोना साबस्क्राइब खालामबासो आं बेफोरबायदिनो
मोजां मोजां गियानि गुनिनि आं भिडिअ लाबोबाय थानो हागोन नालाय बिनिखायनो मा अननानै साबस्क्राइब खालामनानै ओमफ्राय जायफोरा प्रब्लेम जानानै दं एफोरनि माने नोंनि जायबा प्राइभेट बुस्थुफोरावहाय माने गिदिर खालामनाय गोलाव खालामनाय गुसेब खालामनाय माने बिथांमोनावहाय एभेलेबेल मुलि दंखायो लाजिनानै जेबो लाब गैया फन खालामनानै अर्डार खालामहर बिथांमोना होफैगोन नङाबा बिथांमोनाहाय माने अनलाइनावहाय हरनाय जागोन आरो खिन्थु फैसाखौहाय सिगां नोंथांमोनाहाय हरग्रोनांगोन ओमफ्राय बे मुलिया 100% नोंथांनावहाय सहैखागोन आरो नोंथाङाहाय जेनिबो जा अल इन्डियानिनो जा बे मुलियाहाय थांखाथारगोन आरो नोंथाङा मोनगोन बेवहाय थगाय थसि जेबो माबा गैया मानोना बिथांमोनाहाय थगायबाथाय बिथांमोननिनो दाय जागोन बिनिखायनो मा बिथांमोनाहाय माने थगायनायनि जेबो हुदा गैया जायनो मुलि नांगौ नोंथांमोनाहाय थाब थाब अर्डार खालामनानै लाबानो जाबाय थेंक इउ लाभ इउ अल अफ इउ थेंक्स फर वाचिं